and social media. Challenge lunch layer na nai. Hello friends, welcome back my YouTube channel. Ntham ko ngising lo phir se bor honai thabai so dini video jai bai jine family challenge lab lai bai nan tham ngising a om jine chicken lollipop banai kan na no no ओमफ्राय बेजों लोगोसे मेगिबो थागोन आरो ना स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोंजोंसो नायनो स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो चिकेन ललिपपखौ लगायनोसै एसे मैदा होबाय काबाब मसला होनोसै अंडा का पंडा दसे खोबना दोनसै नै लोगोफोर मेगि चेलेन्ज लानोसैलै आरोना नै माबा जोंना सनिया दखान जाबाय सोरबा नांगौ नामा लांफै दखानदारि मेगि दखानदारि नै लोगोफोर जोंना दावदैजों मेगिजों संनाया मोनबाय आरोना यामी यामी मेगिखौ लोगोफोर चिकेन ललिपपा जाथावथाव नुबाय आरोना लोगोफोर नै जाखा दानिया ललिपपखौ रानसै आरोना ललिपप मोनब्रै जोबदों मोनब्रै नो Hey, the Bodo rock is coming back in bodo and social media. 3, 2, 1, shut. Lollipop. Kejap. Lagi kan mana ya? Mana bisa tak? Блин, вместе.
Bororok is winner. Winner. Yeah! Winner.